बिटिसि बा बिटिआर सरकारखौ जों खावलायनो सानो जाहाथे जोङो बे दालांखौ दानि खुंथायनिफ्राय जोङो जाहाथे सरकारिकरन हिसाबै जोङो सेंसन मोननानै बानायनो हायो। मानोना बियो बोसोरे बोसोरे जोङो बोसोरावनो फ्राय खेबनैसो बे दालांखौ बानायनो गोनां जायो आरो बे खाथियावनो जोंहा गुदि फरायसालिबो दं। बे फरायसालियाव फैग्रा गथ'फ्राबो उन्दैफ्राबो बिराद जारलायाव भुगिनाङो। जोंनि गामिया जज्लगाव बिनागाथा बिसिटिसिनि आन्दाराव थायो आरो ब्लकआ जोंना कसुगाव। जोङो बे बड' निउसनि चेनेलनि गेजेरजोंनो जोङो सरकारनाव खावलायनाय जायोदि जाहाथे जोङो बेखौ फाक्का दालां बानायनानै लानो हायो। बे सुबिदाखौ जाहाथे सरकारा जोंनो होयो। नैबे दालां बानायनायनि सोमोन्दै जोङो दानि खुंथायाव थानाय बिटिसि बा बिटिआर सरकारखौ जों खावलायनो सानो जाहाथे जोङो बे दालांखौ दानि खुंथायनिफ्राय जोङो जाहाथे सरकारिकरन हिसाबै जोङो सेंसन मोननानै बानायनो हायो। मानोना बियो बोसोरे बोसोरे जोङो बोसोरावनो फ्राय खेबनैसो बे दालांखौ बानायनो गोनां जायो आरो बे खाथियावनो जोंहा गुदि फरायसालिबो दं। बे फरायसालियाव फैग्रा गथ'फ्राबो उन्दैफ्राबो बिराद जारलायाव भुगिनाङो। दा बिनि थाखायनो जोङो बे सरकारखौ जोंनि बिटिआर बा बिटिसि सरकारखौ जों खावलायो जाहाथे जोङो बे दालांखौ फाक्का दालां बानायनानै जाहाथे लानो हायो। दा बे नोंथांनि चेनेलनि गेजेरजोंनो बड'लेण्ड चेनेलनि गेजेरजोंनो जोङो बे निउस चेनेलनि गेजेरजों जोङो बेखौ दानि खुंथायाव थानाय सरकारखौ खावलायहरनाय जाबाय आरो जाहाथे समफोरावहाय बे दालांखौहाय सोरखारनिफ्राय नायफैबायदोंमोन नामा? आगोलाव नायफैदोंमोन आरो बेखौ सुदोंब्लाबो जोङो सरकारनिफ्राय जेबो मोननो थाङाखै दिनैसिमबो। दा जोङो जोंनि गामिनि मानसियानो बेखौ श्रमदान होनानै बोसोराव खेबनै माने रिपेयार खालायनो गोनां जायो। जिहेथु गथ'फ्राबो बिदिनो थांलाय फैलाय खालामो आरो लोगोसे जोंहा बेवहाय थानाय फ्राय 500 घरसे न'खरा बे दालाङानो मेन। बे लामाजों अरायबो सम थांलाय फैलाय खालामनांगौ, हान्थामेला खालामनांगौ आरो मोसौ मोसाबो बारहोनांगौ जानानै फैयो। दा बेखौनो ओंखायनो जोङो गोसो गोथारै जोङो दानि खुंथायाव थानाय सरकारनाव खावलायनाय जायोदि जाहाथे अननानै बे दालांखौ बानायनो थाखाय सरकारा जाहाथे सेंसन बानायनानै होयो। बेखौनो जोङो अराय सम लुबैयो आरो आङो आरोबाव नैबे लामानि जाहोनखौ लानानैबो आङो दानि खुंथायाव थानाय बिटिसि आरो बिटिआर सरकार दानि प्रमद बर' सारनिसिम आं खावलायनाय जायोदि जाहाथे बे लामायाबो जोंनि सासे मोदोम गुदुं जोंहा मथुराज नार्जारियासो बेखौ गावनि हक फैसाजोंनो धोनजोंनो बेखौ रिपेयार खालायना होदों आरो दाबो माने अनेक आद्रा दंबावो रिपेयार खालायनो। जाहाथे बेखौबो नोजोर होनानै दानि खुंथायाव थानाय जोंनि CM सारा जाहाथे अननानै बेखौबो जोंनो सेंसन बानायनानै जोंखौ माने लामाखौ थांलाय फैलाय खालामनो थाखाय सुबिदा खालामना होयो। बेखौनो आं खावलायनाय जाबाय।